गाबोन 1 मे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 35थि थैनाय सान। 1 मेआ बर'फोरनि थाखाय मोनसे गोसोखांथि सान। बे खेबाव आरोबाव जारिमिनारि गोसोखांथावसिन जानो थांबावगासिनो 1 मे अक्ट'आ। मानोना गाबोन 1 मे 2025 अक्ट'आव हादरनि राजथावनि गोदान दिल्लीआव बेखेवजानो थांगासिनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङै लामा आरो बड'फानि मोनसे मुसुखा। दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बिटिआर सरकारनि नाजानायाव हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी आरो मिरु नखर मन्त्रि अमित शाहनि हेफाजाबाव आरो अननायजों हादरनि राजथावनि गोदान दिल्लीआव गायसन जासिगोन बर'फोरनि जारिमिनारि नेरसोन। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, दिल्लीनि गिबि मन्त्रि रेखा गुप्ता, बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', एबसुनि आफादगिरि दिपेन बर'नि नुजाथिनायाव गाबोन गोदान दिल्लीनि कैलाश कल'नियाव मिरुनि नखर मन्त्रि अमित शाहआ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङै दोननाय लामाखौ बेखेवसिगोन। बेनि थाखाय दासान्दि थाग थियारि खालामनाया सोलिगासिनो। दिनै फुंबिलि समाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बड'फानि मुसुखा बेखेवगोन जायगा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङै दोननाय बेखेवनो गोनां लामा आरो हाबाफारि खुंगोन जायगाखौ नायगिदिंहैयो। नोंथाङा सासे नार्स एएनएम जिएनएम जानो गोसो दं नामा? नोंथाङा पेरामेडिकेल कर्सनि सोलोंथाइ लानो गोसो दं नामा? नोंथाङा जुदि नार्स एएनएम जिएनएम लेबरेटरि टेक्निशियान जानो गोसो दंब्ला थाबैनो डक्टर बि.आर. आम्बेडकर एलाइड हेल्थ इनस्टिट्यूटआव मुं थिसनदो। बाक्सा जिल्लानि मसलपुर सदर टाउननि मसलपुर एसपि मावख'नि साखाथि 1 नं काथालिगाव बेदलाबारियाव थानाय डक्टर बि.आर. आम्बेडकर एलाइड हेल्थ इनस्टिट्यूटआव 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय सोलोंसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। आर्ट्स, कमार्स आरो साइन्सनि बिजोंनिफ्राय एचएस थाखोखौ उथ्रिसारनाय साफ्रोमबो फरायसायानो पेरामेडिकेल कर्स लानो थाखाय मुं थिसननो हागोन। बे सोलोंथाइ फसंथानाव नांगौ जानाय थाखो खथा गोजौ थाखोनि लेबरेटरि टेक्निशियान टिएलएम आरो नार्सनि प्रेक्टिकेल फोरोंनायनि खाबुफोरजों लोगोसे रोंगौथि गोनां फोरोंगिरि आरो देहा फाहामगिरिफ्रा फोरोंथाइ होनाय जायो। बेनि अनगायैबो हिन्जावसाफोरनि थानायनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। बे समाव गोसो गुदुं फरायसा एबा सोलोंसाफोरनि मुं थिसननायनि थाखाय फर्म बिलाइखौ होगासिनो दं। बेनिखायनो जायफोर बिथांमोनहा पेरामेडिकेल कर्सनि सोलोंथाइ लानो गोसो दं बिथांमोनहा 9101299545, 8473853693 एबा 6900226441 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन। नङाब्ला बाक्सा जिल्ला मसलपुरनि 1 नं काथालिगाव बेदलाबारियाव थानाय डक्टर बि.आर. आम्बेडकर एलाइड हेल्थ इनस्टिट्यूटआव थोंजोङै फैनानै सुलाद लाफैनो हागोन।